ओंखाम जानो बयबो आखाइ सुफैलायबाय ओंखाम जानो बयबो आखाइ सुफैबाय होनदों औ गाव गावबागाव औ सेल्फ सिस्टेम गावबागाव नाजावनाय आब' लाबोबाय बेवाया लाबोबाय औ फैले मिरामिस मिरामिस ना मा गावसोर होफैयो ना मायो होफैया बेवाय नाजावनांगौ नाजावदों मोनसे मोनसे औ औ नाजावलायदो लाइबावदो बिलाय बिनानै ओरै बे दंजोबखायो बेयाव औ नाजावदो औ मोनसे मोनसे नाजाव होफैया बेवाय बुरजा नाजाव बुरजा नाजाव बुरजा मा जिनिस बिलाय जाग्राल' जों नाजावजोब सातनि video keren juga ini balik aja doang mesti lain dong terus lah